लोगोफोर जय हिन्द लोगोफोर आङो सनितपुर आरो दिखियाजुलि थांथ'वाखै लोगोफोर आङो बेयाव थांनांगौब्ला गोबां मानसिखौ कन्टेक्ट खालामग्रोनांगोन आरो लोगोफोर आङो नोंसोरनो मोनसे भिडिअ देखायगासिनो दङ दा आं बुंनायजों लोगोसे इसे उनाव मोनसे भिडिअ देखायगासिनो दं लोगोफोर बे भिडिअखौ नोंसोरो जोबजासिम नायलां लोगोफोर जोंनि बागानपारा आनसलिकआव आन्डार 13 नि माने उन्दै उन्दै गथ'फोरनि जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि फुटबल खेला जादोंमोन बेनिफ्राय बे खेलाया माने फाइनाल जाबाय बे फाइनाल जानानै फाइनालाव मा कन्डिशनाव नोंसोर देखायगासिनो दं लोगोफोर जों माबा मोनसे मिटिं जायोब्ला बर' हारिनि माबा मोनसे मिटिंफोर जायोब्ला बा खेला जायोब्ला बेयाव माने खेलानि स्पर्ट्स बिभागनि गोबां सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बायदिसिना फैयो ओमफ्राय फैयोब्ला मा जों बेवहाय मा बरायनांगौ जायो बरायनायाव जों आर'नाइ फालि होयो लोगोफोर अब्ला आंनि बागानपारा आनसलिकआव माने आंनियावनो आं जाय ग्राउन्डआव फुटबल गेलेयो आरो जाय गथ'फोरजों आं खेला गेलेयो बे ग्राउन्डआव फाइनाला जानानै थांबाय बेनिफ्राय बेयाव दाब दाब जायगानि बरमानिफ्राय जोंनि बरबरिनिफ्राय मेदानिफ्राय गोबां माने गिदिर गिदिर आदामोन फैदो ओरैबायदि दुखुनांथाव नोंसोरनो आं भिडिअखौ देखायगासिनो दङ जों आर'नाइ फालि सोनांगौआव जोङो माने बियान फालि बिहु फालि सोनांगौ जादों मानो लोगोफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव डिमाकुसि उदालगुरि चिरां क'क्राझारफोराव नाहै माबायदि फुटबल खेला जायो बेसेबां गिदिर गिदिर फुटबल खेला जायो टिकेट दाननायनिफ्राय लानानै ओरैबायदि समायना रमायना फुटबल खेला बानायो नाथाय जोंनि बागानपारा आनसलिकआव आं रोखा बुंखायो आंनि बागानपारा खिनियाव ना रावबो गिदिर सासेबो ठिकादारबो गैया सोरबा माने गिदिर मानसि थानानैबो थायै बायदिसो आं रोखा बुंखायो लोगोफोर नोंसोर आंनि भिडिअखौ नायबा दुखु मोनगोन दिनै एसेबां जोंहा हारिनि गिदिर गोलाव मानसि थानायावबो जों दिनै फुटबल ग्राउन्डआव एसेबां दाब दाब जायगानि मानसिफोर फैनायाव जोङो आर'नाइ सोनो हायाखै नोंसोर नाय भिडिअखौ मानो आंबो आंनि गोसोजों माने आं सानदोंमोन 20 खान आर'नाइ बायनायावलाय बेसेबां थाङो नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव बा जों आंनि आनसलिकआव एसेबां मानसि थानानैबो नंना नङा दङ मानसि थानानैबो गिदिर गोलाव थानानैबो आर'नाइ गांसेनिबो फैसा हराब्ला गथ'फोरनो मा नांगौ बेखौ रावबो सोंग्रा गैयाब्ला आंबो दुखु मोननानै मा खालामदो थाथो बेखौनो सोना हरगोन जों अब्लासो मा जोंनि आनसलिकनि गिदिर गोलावफोरा लाजिगोन आंखौ गाज्रि मोना जोंनि बागानपारा आनसलिकनि गिदिर गोलावफोर माने जों दिनै ग्राउन्डआव थायो नालाय गथ'फोरजों थायो नालाय जों मिन्थिगौ सोर गथ'नियाव मा समस्या दाखालिबावै सासे गथ' आन्डार 13 खेला गेलेबाय थादों न'आव जेबो गैया बिचारे आधार कार्ड गैया दाथ' आधार कार्ड नांथारगौ गथ' फिसा गाबबाय मोखां सोम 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 जाबाय थाबाय आंजों सासे गथ' फिसा दङ माने बै टाइसन होननाया फोरोंबाय थायो टाइसन होननाय फंबाया बुंना होबाय आदा बे गथ'आ आधार कार्ड गैयालै होनना बुंना होबाय जेबो नङा फंबाय नों गाबना फंबाया बिराद गाबबाय टाइसन फंबाया आंनो खोन्थानाय लोगो लोगो जायनियाव आधार कार्ड बानायनो हायाखै बे फंबाया गोबां गाबबाय आंनि गामिनिबो गथ'आ बेनिफ्राय फंबाय नों सिन्था खालामना नोंनि आधार कार्डखौ आं बानायना होगोन नों जेबो सिन्था खालामनो लागा गैया नों 200ल' फैसा लायो आधार कार्डखौ आं बानायना होगोन बानायना होबाय जेबो थाङाखै अब्ला जोङो जाय जायगायाव माने आर'नाइ फालि सोनांगौमोन जों आर'नाइ फालि सोनो हायासै ओरैबायदि दुखु मोनदो आङो माने आंनि गोसोआ गाबखांदो आङो लास्टआव एन्डआव आङो बै जोंनि जायगायाव जाय गिदिर गोलाव आदामोन फैदोंमोन आं आदामोनजों माने लोगो हमालासिनो आङो ब्लड फैदो थायासै आं माने बे जायगायाव आं लाजिदो माने गावखौनो अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ नायलांबाय थादो सेलेक्टरसिम जों सिनायथि होनायनि हाबाफारिखौ लानो सानबाय जोंनि गेजेराव नैबे जौसाङाव देखायगिरि आलासि बिथां बाक्सा जिल्ला गेलेमु आफाद बाक्सा डिस्ट्रिक्ट क्रीड़ा আমার আউটস্ট্যান্ডিং সিলেক্টর আছে বাক্সা ডিস্ট্রিক্টের গাইডান ব্রহ্ম পর্যটক পরিচালক অনুরোধ জানাবো আর আমার সম্বর্ধনা নজরে অনুরোধ জানাবো বানেশ্বর রাভা স্যার স্ট্যান্ডিং সিলেক্টর বাক্সা ডিস্ট্রিক্ট স্পোর্টস অ্যাসোসিয়েশন ওয়েস্ট মেধি আমার ভলিবল সেক্রেটারি আছেন বাক্সা ডিস্ট্রিক্টর তেখেত আহিব নোৱাৰিলে ইয়াৰ পিছত অনিল নান্দা অৰ্গেনাইজিং সেক্রেটারি বাক্সা ডিস্ট্রিক্ট স্পোর্টস অ্যাসোসিয়েশন অনিল নান্দা
তেখেতে আহিব নোৱাৰিলে। ইয়াৰ পিছত আমাৰ ডিৰেক্টৰ হিচাপে আছে মেডাঘাট দলৰ ৰাজু বড়ো, কনভেনৰ ইজন AFA আসাম ফুটবল এছ'চিয়েশ্যনৰ, লগতে তেখেতে ক্ৰিকেট ছেক্ৰেটাৰী বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ। সাধুবাদ थाबाय। दानिया जोङो जोंनि मोनब्रै जे जोंनि क'अर्डिनेटर जायफोर क्लाबनिफ्राय दिनैनि नैबे गेमखौ सालायनो हाबाय बिथांमोनखौ जों साबायखर बावनांगोन। बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै जोंनि नैबे गेमखौ सालायनानै होबाय। बेनि थाखाय बिथांमोनखौ क'अर्डिनेटर हिसाबै जों सिनायथि सानबाय। जितेन बर' मेदाघाट स्पर्ट्स क्लाब, बिथाङा मेदाघाट स्पर्ट्स क्लाबनि सेक्रेटारिबो, बिथांखौ सिनायथि होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। साबायखर थाबाय। नागेश्वर स्वर्गियारि सार, प्रेसिडेन्ट भेनास स्पर्ट्स क्लाब आथियाबारि, बिथाङा बाक्सा डिस्ट्रिक्ट নামটো জানিবলৈ ইচ্ছুক নহয় সকলো। ইয়াৰ নাম হ'ল প্ৰিন্স, আজিৰ প্ৰিন্স, প্ৰিন্স নাৰ্জাৰী। जारिमिन जाना थाबायलै फंबाय नोंनिया। आन्दालाय नामा? बान्था मोननांगौ ना नोंसोरो? फार्स्ट प्राइजबो समान समानबो, सेकेन्ड प्राइजआबो। ट्रफिखौ लांफाखानांगोन बे लारि गसंनाथा। ओमफ्राय फट' सेसन जागोन ना नोंसोरनि? ABC बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय जिखिनि क्लाबफोर लानानै जोंहा मोनसे ABC हारिमुनि लोगोफोर जोबोद दुखुनांथाव जोंना बागानपारा ओनसोलाव बे हालोदाव। लोगोफोर बे उन्दै उन्दै गथ'फोरा गुवाहाटी सारियालि संखौ मोसादो। बेनिफ्राय दानिया लोगोफोर बे मोसानाय संखौ बेयाव दामदेरना होबा मा जागोन, दानिया कपिराइट फैयो, बर' सल'बाबो होजाला। उपाय गैया, मा खालामनो। बेनिखायनो आङो भइसखौनो माने सोना होनाय जाबाय आरो। लोगोफोर गाज्रि मोननाङा, गथ'फोरा जा मोजां मोसादोंमोन गुवाहाटी सारियालि होननायखौ। लोगोफोर ओरैबायदि दुखुनांथाव, नोंसोरनो खोन्थाखाजोब्बाय आगोलावनो। आरो नैबे ग्रिना बरमानि इउनाइटेड सेमि फाइनालाव आंनि टीमखौ फेजेनदो, बागानपारा ड्रागन एफसिखौ गल 3-2 जादों। आङो चिराङाव थांना थाहैनानै कार हामा जाना मोनफैनो हायासै, गथ'फोरा बिथिं जेनलांदो, जोबोद दुखु मोनदों आङो। बेनिफ्राय बे फाइनाल मेट्सआ जाहैबाय आइथाबारिजो, आइथाबारि बे ब्लु गाननाया आइथाबारिनि, बेनिफ्राय ग्रिना बरमा इउनाइटेडनि। लोगोफोर मा होनना बुंबावनो, जोंनिया दिनैसिम जोंनि आनसलिकआव माने ओरैबायदि गोरिब होनबाबो खोथा गैया जोंनि बागानपारा आनसलिकनि सेबां। रावबो माने स्पर्ट्सखौ माने सापर्ट खालामग्रा गैया, रावबो नायफिना ओरैबायदि दुखु मोनो जोङो। मा होनना बुंबावनो, आरो बुंबाबो गाज्रिसो जायो। बेनिखायनो गथ'फोरनि थाखाय सानोबो जोङो, नाथाय स्पर्ट्सआवबो माने पलिटिक्स बायदिसो जाजोब्बाय। बेफोरबायदि स्पर्ट्सआवबो पलिटिक्स जायोब्ला बर' हारियाव आरो मा जाबावगोन। बर' हारिनि गेजेराव स्पर्ट्सआबो पलिटिक्ससो जाबायलै लोगोफोर, मा होनना बुंबावनो। बिराद दुखु मोनो जों दा। जों मावनो हायो, मावनो हाया नङा, आं मावनो हायो। बेयाव आं बेखिनि मानसिनो
गासै गिदिर गोलावफोरनो माबा मोनसे होनो हानाय माबा दंमोन आंनियाव नाथाय होबाबो आंखौ बुंलायगोन बाराद्राय देखायदो दादागिरि बुंलायगोन नाथाय जोंसो मिथिगौ माबायदि दुखु मोनो स्पर्ट्सखौ जों दा जोंनि जायगानि स्पर्ट्सखौ माबायदि जौगाहोनो जों सानो नाथाय जों समबो होनो हाया फारसेथिं आरो मानसिफोरा आरो बेखौनो बुंखाबाय आं स्पर्ट्सआवबो पलिटिक्स जाबायब्ला आरो स्पर्ट्सआवबो पलिटिक्स जायोब्ला माबायदि जौगागोन साननानै आगोर मोनाखै लोगोफोर अब्ला लोगोफोर उपाय गैला माबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला निमाहा हो Out!